फाइनालि होनबाय सारा जानाय नंला आङो माने जापाननि फायखाना लुनांसिगोन होनना बुंबाय आरो मोना नुबाय जाबखो मानसि फायखाना मानि मानसि थांनानै थायो बे जायगायाव फाग्ला नों मानसिफोर जेव गोनां माने दरजायाव सोनारलायनायाव सोर फाग्ला खिनो साहस जानोब्रा खुलुमबाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन गिबियावनो बयनिसिमबो अननाय खुलुमनाय सिबिनायखौ जासिहरबाय आरो फिन दिनैबो नोंथांमोनखौ चेनेलाव बरायनानै लाबाय। दा दिनैनि दिनाव साफ्रोमबो सुबुं माहारिया गाव गावनि जेनाखि फिउचार लाइफ दानायनि जेनाखि गोदै सिमां मिजिंफोर बै मिजिंफोरखौ लानानै साफ्रोमबो सुबुंफ्रा गाव गावनि लामाजों हान्थिगासिनो थायो आरो हान्थिगासिनो दं आरो जिउ जोबजासिमाव नङा होमब्ला दा सोरनि लाइफआ माब्ला साक्सेस जागोन सोरनि लाइफआ माने बिदिनो थालांगोन बेफोर माने खाफालनि लिरनायाव थाहैबाय आरो गाइस नङा होमब्ला दा दिनै साफ्रोमबो मानसिफ्रा गाव गावनि फिउचारखौ नोजोर होनानै सोरबाबा माने हान्थिनायावनो गोथों लामाजों हान्थिलांनो हादों सोरबाबा खेंख्रा लामा सोरबाबा सुगोनां लामाजों हान्थिलांनानै दिनै गाव गावनि लाइफफ्राबो गथ'बा गला सोरनाबा साक्सेस जादों आरो सोरनाबा बैबायदिनो दिन थांदों सोरनिबा लाइफआ माने धंस' जादों आरो फिउचारखौ नागिरनानै जेनेबा सापस साननानै लादो दिनै फिउचार दानो थाखाय गोबां मानसिफ्रानो राहा मोनैयाव मालाबा सिखाव खावनाङो मालाबा माबा मोनसे मावनाङो बैफोरबायदि जाथायफोरजों सौग्रावनानै मोगा मोगि जानांनानै मालाबा फिउचार दानो थांनायाव माने फिउचारखौ नस्थ' खालामनाय बरबाद खालामहैबाय थानायखौ जों दिनै गोबां ससियेल मिडियानि गेजेराव नुबाय थादों आरो रायजो राजा नोंथांमोन नङा होमबा दा दुखुनांथाव माने बेफोरबायदि गाज्रि लामाजों थाङैयानो मोजां आरो दा जिखुनु जोंबो गोबां ट्राइ खालामदों बैसोआवथ' बारग'गासिनो दं नङा होमबा थांगासिनो दं सोरांबानो बोराय नङा होमबा गाइस बिदिनो जोंबो फिउचारखौ नागिरनानै दा माने आन्दा मान्दा माने हान्थिलागासिनो दं आरो बबे समाव बबे लामाजों मोनहैगोन आरो जोंनि लाइफआ बबेजों दैथिंलांगोन बेखौ नोजोर होनानै जोंबो हान्थिलाबायगासिनो दं आरो बेफोरबायदिनो जोंबो फिउचारखौ नागिरनायावनो मैयाहाय थागथि MLA रबिराम नार्जारि सार बिथांनि लांगोनायाव सहैबाय आरो दा लांगोनायाव थांनानै नायबाय आइयै मानसियानो बुंनानै फोजोबनो हाया आरो जेव ओमफ्राय दाना जोंबो गेट बुनानै हाबबाय आरो जेब्ला गेट बुनानै हाबो आरो अबस्थाया रासिन माने गाज्रिबाव आरो माने ओरैबायदि मानसि माने एरायलायनो हायै अबस्थायाव दं आरो जेब्ला एसे गोथौआव हाबलांनानै नायो अब्ला माने एकदम माने नार्जारि सार बिथांखौ माने थुफबजोबनाय नुबाय आरो जों माने नार्जारि सार बिथांखौ माने नाहरनो सेस्था खालामबाबो नुला आरो ओरैबायदि माने थुबुर जाजोब्बाय आलंबायबाय जोंबो नाहरनो होननानै मानसियाबो गाहाय नालाय नुहुरा आरो बिदि अबस्था ओमफ्राय बेखिनियावनो माने आंबो हासुनो ओंखारदों आरो दा बे हासुनो ओंखारनाय होननाय बुस्थुआथ' बिराद थानाव माननाय माने मोनसे बाथ्रा दं आरो नङा होमब्ला जारला थारा लाखिनोबो हाया दा आङो हासुनो होनानै ओंखारलांबाय आरो हासुनो होननानै जेब्ला ओंखारलाङो थांनानै नायबाय आं फायखानाया बुंजोबनाय आरो माने दरजा माने सोनारजोबनाय आरो हिनजाव हौवा दा फाग्ला बिदियाव बोरै हासु जाबावनो दा बिदि अबस्था जाहैदों गाइस ओमफ्राय लास्ट फरन्थ' माने हासुनायखौ बन्द' खालामनांबाय आरो उदै सालायजासे माने लाबथानांबाय आरो फाइनालाव दा बेखौ लाबथानानैनो माने रबिराम नार्जारि सार बिथांखौ लोगो हमबाय आरो जोङो दा फाइनालि जोंनि खाफालाव फैबाय साराबो सोंबाय मामोन नोंसिनालाय होनना बुंबाय आरो दा होमबा बुंबाय आङो माबालै सार लटारि लाबोदोंमोन दा लटारिया नाङोना नाङा होननानै बुंबाय आरो आं दा सारा नायबाय आरो नायनानै एसे फरायबा बुंबाय आरो हाब एफा गोजान जायगानिखौ बोरै मोनहैखो नोंलाय होनना बुंबाय आरो ओमफ्राय खिन्थाबाय माने बुस्थुआ आङो आगोल पर्बजरानि मोनलै सार नंखायनो पर्बजरानि खामानिखौसो लाबोदों होनबाय आरो आं दा घटनाखौ मिथिनानै साराबो सिरि थाबाय आरो दा बिदिनो बयबो गाव गावनि फिउचारखौ होसोनायाव अनेक घटना जायो रायजो राजा नोंथांमोन दा साराबो बिदिनो माने रायजो राजाफोरजों मुखुबावनो थायो आरो रायजो राजानि जेंना जेंसिफोरखौ सुफुंनो
नाजायो बिथाङा। दा गावनि बेसेन गोसा समखौ माने रायजो राजाफोरनो होनांगौ जायो आरो सब समाय। माने बिथाङाबो खोनानो मोननायाव माने हासुनो मोना खिनो मोना अबस्थायाव दं आरो मालाबा जों जानायफोरबायदि आरो माने बे जाबखो जाबखो मानसि दरमानि सोनारनायाव बोरै हासु जानो बिदि अबस्था आरो मालाबा माने हासुनो ओंखारनायानो बेरफुलायनो नागिरनाय अबस्थायाव जानानै दं होननानै जों खोनाबाय आरो सारखौबो। दा बिनिफ्राय सारा बुंगारबाय, गावनि समस्याखौ बुंनानै लाबाय बिथाङाबो मा जाबावनो माने सोरांनायनिफ्रायनो लोब लोब मानसि आरो बादा होनोबो हाया। माने जाबखो जाबखो मानसि खिनोबो मोनला हासुनोबो मोनला बिदि अबस्था जाबाय होननानै सार बिथाङाबो खुला खुलि बुंमारबाय आरो फाग्ला जेनेबा नोङो सिखारबाय नङा होमबा, सिखारग्रोमोना नुबाय जाबखो जाबखो मानसि फायखाना मानि मानसि थांनानै थायो बे जायगायाव फाग्ला नों मानसिफोर जेव जेव गोनां माने दरजायाव सोनारलायनायाव सोर फाग्ला खिनो साहस जानोब्रा नङा होमबा गाइस, बिदि जादों आरो। दा आंथ' मानसिफोर गोनाङाव खिनो हाया लाजियो आरो बोरैबा गोमलाबायबा सेस आरो बिदि अबस्था जायो आरो। दा नंखायनो फाइनालि होनबाय सारआ, जानाय नंला आङो माने जापाननि फायखाना लुनांसिगोन होनना बुंबाय आरो। दा जापाननि फायखानाया माबे गाइस, माने जापानाव माने फायखानाखौ माने गाहायजों दर्जा बानाय आरो माने गोजौजोंसो माने दर्जा बानायो इखुमजों आरो फ्लाइअभारफोरजों थांनानै ओंखारहैनाय बायदिसो दर्जा बानायो आरो जापानफ्राव। दा दिनै नार्जारी सारआ माने बिदिनो बिराद माने सब समाय खस्थ' आरो खिनो मोना हासुनो मोना साहा लोंनो मोना बेफोरबायदि अबस्थायाव बिथाङा दं आरो रायजो राजाफोरखौ सिबिनायाव। दा गोरोन्थि साननो नाङा आरो जिखुनु अबस्था काहिल मालाबा बेमार जानायनि चान्सआव दं होननाय आरो। दा रायजो राजाफ्राबो आं बेखौनो बे भिडिअनि गेजेरजों खावलायहरनो लुबैदों आरो जाहाथे माने नार्जारी सार बिथांखौ माने फुंनि टाइमाव एसे जानो लोंनो खिनो माने एसे सम होयो आरो। साराथ' रायजो राजाफोरखौ माने मालाबाबो लोगो हमा होनाखै, लोगो हमो माने टाइमखौ होनांगौ आरो दुगैनो जानो लोंनो खिनो नङा होमबा। दा जानो लोंनो मोना खिनो मोनाबा हासुनो मोनाबा अबस्थाया गाज्रि जायोना गाइस। दा बिदि आरो दा जिखुनु मा बुंबावनो नङा होमबा, बिदिनो बिराद जानला मोनला जाथाय जालाबायो जोङो। दा दिनै जों सानोमोन माने बिराद माने गिदिर गिदिर मानसिफ्रा मन्त्रि MCLA EMTMफ्रा बिराद सान्थि आरो। दा अब्ला जोंबो माब्लाबा बिथांमोननि जेनाखि फिउसारनि लांगोनायाव हाबनानै नायो माने रुजुनानै नायो आरो थारैनो सार बिथांमोनाबो सान्थि गैमारा असान्थि आरो जेसेनो मानसि गिदिर जेसेनो असान्थि आरो। जों जानला मोनलायादेन जानला मोनला सोलिनो हायो नङा होमबा। दा बिथांमोना बिराद गाज्रि अबस्थाजों माने मा होनो एडजास्ट खालामनानै थानो गोनां जायो आरो। दा दिनैनि दिनाव धोन सम्फथिखौ सोर लुबैया, सोर राजा जानो लुबैया। दिनै राजा जाबा गाबोनहाय आरो माबा मोनसे जाहैनो लुबैयो। जोंबो दिनै साइकेल बायनो हाबा गाबोन बाइक बायनो लुबैयो, बाइक बायोबा माने गारि बायनो लुबैयो। बिदिनो माने जोबनो गैयै साननाय हनायजों माने मानसिनि लाइफआ माने मा जायोथ' दैथिंजानायथ'। दा बिदिनो आरो बिथांमोनाबो माने गावसोरनि फिउसारखौ गावसोरनि पलिटिकेलनि फिउसारखौ नाहरनानै रायजो राजाफोरखौ बिथांमोनाबो गोबां माने मा खालामो माने रायजो राजानि जेंना जेंसिफोरखौ सुफुंनो नाजायो आरो। नाथाय सोर साबसेखौ सुफुंनो हानो नङा होमब्ला। दिनै मोनसे जोंनि BTC हालामा मोनसे फिसासा थेलेबलेब हालाम। बे हालामाव थानानै जुदि रायजो राजाफोरखौ नायजोबनो हानांगौआबो बिराद गोब्राब आरो। दा बेफोरबायदिनो गोबां जाथाय जायो। जायफोरनि खाफालाव लटारि नांबाय बिसोर गोजोन मोनसै, जायफोरनि खाफालाव लटारि नांला बिसोर माने खुद्रिनोसै दुखु मोनसै आरो। ओमफ्राय नेक्स्ट इलेक्सनफ्राव माने बारलालाबायनोसै आरो बै जोंनि BPFनि लिडारफोर बारलालाबायनाय बायदि। दा बेफोरबायदिनो जायो माने खुद्रियो आरो। नंखायनो सम आरो बोथोरखौ नेनांगोन बयबो। गाइस मा बुंबावनो नङा होमब्ला, आजिखालि सोरखौ मा फोरोंनो नङा होमब्ला। बयबो माने मास्टार जोबखा, Aनिफ्राय Zसिम रोंखागौ आरो। नंखायनो दानि जुगाव फोरोंनो हाला आरो। दा फोरोंनो हायैखायनो दिनै मालाबा समाजफ्राबो जानला मोनला जानो नागिरो आरो। दा बिदि आरो रायजो राजा नोंथांमोन।
दा आङो बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो बुंगोन, दा साफ्रोमबो जोंनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिथांमोना गावसिनि जेनाखि फिउचार दानो थांनायाव जेनाखि लाइफखौ साक्सेस खालामनायाव गोबां नाजाथाबनाय, बे नाजाथाबनायाव गोबां जेंना जेंसि हाखर हाला सुजाइफोर माने हेंथा जानानै माने नांथानो हागौ आरो जाहाथे बेफोरखौ एरायनानै बा सौसिनानै सोलिलांनो नाजायो आरो लाइफखौ माने साक्सेस खालामनो हायो। बेखौ आङो मेंनाय गैया जिरायनाय गैयालासिनो माने मावनो थाखाय खावलायहरनाय जादों आरो बे भिडिअनि गेजेरजों। सोरनिबा माबा बुंनायखौ खोनासङालासिनो, सोरनिबा बखिनायखौ माने खोनासंनानै गोसोआव दुखु मोननानै थायालासिनो माने नाजालांबाय थायोबा सानसे माने फिउचाराव माबा मोनसे जाहैनायनि चान्स दं गाइस। आरो मोनसे खोथाखौ आं बुंनो लुबैबावदों, दानि जोंनि बिटिसिआव थानाय, बिटिसि खुंथाइनि गोहोआव थानाय दैदेनगिरिफोरजों थाफाग्रा माखासे आगसि आगदा सार बिथांमोनहाबो जाहाथे रायजो राजाफोरखौ अननो सोलोंनांगोन। सिना जाना हिसाबै सोरखौबाल' अनबाय थानांगौ बे नङा, सोरबा गोदानखौबो अननांगोन, सोरबा गोजामखौबो अननांगोन आरो बयबो रायजो राजा बिथांमोनखौ समान मेगनै नायनो रोंनांगोन आरो। दिनै सिना जाना हिसाबै गावसोरनो जुदि बिटिसिनि जेनाखि जौगानायनि खामानिफोरखौ गावसोरनो लाजोबोबा रायजो राजाफ्रा माखौ लानो, रायजो राजा नोंथांमोन। दा बिदि जायो आरो। दा जोङो बे समाव नुबाय थादों माने गोबां दैदेनगिरिनि आगसि आगदा थाग्रा माने बिथांमोना एसे गोरोन्थि लामाजों थांबाय थानायखौ जों नुदों आरो मालाबा सानसे बुंनो गोनां जागोन आरो गाइस। दा बुंथ'वा, माने जास्ट माने मा होनो, सरखाराबो बांद्राय गोबाव जायाखै आरो जों समखौबो नेनांगोन, धैज' थानांगोन। माने जेब्लानाखि 5 बोसोरा थाङो अब्ला माने जेबो मोनाबा माबा मोनसे जागोन आरो गाइस, नङा होमब्ला? दा बिदि आरो जिखुनु नोजोर होनो रोंनांगोन आरो जाय दैदेनगिरिफोरजों थायो आगसि आगदा बे बिथांमोनहा। दा स' गाइस, बुंनायफ्राव गोरोन्थि जाबायबा निमाहा होदो। थेंक इउ।